गुरै खावलायनाय जायो जाहाथे बर' माहारि हौवाफोरखौ जाहाथे गुबुन जाथिनि बिहामजोफोर लाबोनाङा आं जाथिना बुंनो हायो दा लाबो इसोरखौ मालाबाबो गियानसो होनो हाया जों हाजार बार नोंथांमोन बे जाबाय जोंनि टिपुकियाल बर' गामिनि फरायसाफोरनि फरायसालिमोन आरोना नोंथांमोन गामियाव बे मोनसे स्कुल दंमोन जोंहा बे गामिनि स्कुला दिनै गैया जालांबाय नोंथांमोन सोरनि जाहोनाव जादों मानि थाखाय जालांदों बिनि फंनैसो आङो दा बुंगोन नोंथांमोना जोबजासिम खोनासंलांदो नोंथांमोन एसे मोजां सुबिदा दंमोन गामियाव बेसे गिदिर मोनसे सम्पति खोमा होना लाबाय नोंथांमोन बेखौ नायहोलांदो बेसे दुखुनांथाव बेफोरनो मोनसे जाबाय बेसे दुखुनांथाव जाथाय नोंथांमोन जोबोद दुखु मोननाय जादों नै दा इयाव दाउ अमा बोरमाफोरखौसो लाबोनानै दोननाय जासिगोन नोंथांमोन नायनो नायना लादो नोंथांमोन रायजोफोरा एकगुट नङाबा जोंना बर' हारिफोरा बोरै मा सम्पति खोमालांनो हमो नोंथांमोन नायहोलांदो बे जाबाय एथ' मोजां जोंनि स्कुलमोन आरोना नोंथांमोन नै दिनैफ्राय तालापुरा मारिनाय जासिगोन बे स्कुलखौ रायजोफोरा नायहोलांदो जोंनि गामिनि स्कुला गैला आरोना रायजोफोरा जुदि एकगुट नङाबा माबायदि दखा जायो देनां गाबबाबो मोनफैनाय नंला बे स्कुलखौ खुलुमहरनाय थाबाय जोङो बे स्कुलखौ सर हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव बरायनाय खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय थालायबाय नोंथांमोन आं दिनै जोंनि स्कुला मानि थाखाय थैलांखो बिनि बागै आं फंनैसो बुंनो ओंखारबोलायबाय नोंथांमोन आरो इयाव जुदि सोर आंखौ गोरोन्थि मोनदोंबा गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय नोंथांमोन अब्ला आं जोंनि गामिनि स्कुल थैलांनायनि भिडिअखौ बर' स्कुला थैनायनि थाखाय माबायदि मोनदों गोसोआ दुखु मोनदों हराव उन्दुनो हायाखै मानो होनबा आंनि सिरि गैला बिथाङा रुंसारि जालांबाय पानिराम स्वर्गियारि आंनि निजिनि न'आवनो मिटिं जानानै जों बर' स्कुलखौ फोथांफिननांगौ होननानै बे स्कुलखौ फसंनानै दोनदोंमोन दोननायनि उनाव जोंहानि बिबोनां नन्देस्वराबो बहुद बोसोर सोलायनायनि गेजेरजों नै गेजेराव जों गुबुन बिहामजो लाबोनानै आरो बाथ्रा खोथा खोमा लानो हायैनि थाखाय नै दा जोङो जोंनि टिपुकियाल गुदि फरायसालिखौ जों हगारनानै लानाय जाबाय आरो बेबायदि आरो दुखु गोनां जेबो बाथ्रा गैया हराव आं उन्दुनो हायाखिसै जाहाथे जोंनि गामि बायदि गुबुन गामियाव दाजाथों जोंनि टिपुकियाल गामि बायदि जेरावबो दाजाथो बर' रावा गेवलांथों आरो जय जाथों आरो बर' हौवाफोरनि सायावबो सोमोन्दो फंनैसो बुंहाय आरो जोङो दा बर' हौवाफोरा ओरैबायदि जोंनि फिसाफोरा गुबुन बिहामजो लाबोयो माने दख'ना गानहोनो हाया आरो ओमफ्राय निजिनि रावखौबो लाहोनो हाया हौवानि बारगा माखौ मोजां मोनना लाबोयो बिसोरो आरो एबारनिफ्राय जों टिपुकियाल गामिया ओरैबायदि जों सांग्रांथि जानो नागिरदों गुबुन हारि लाबोबा जों 11,000 फाइन आरो बेलेगाव थांबाबो जों 11,000 फाइन लागोन होननानै माने गुबुन जातिजों थांबाथाय जों आबोबा हिनजाव सानै लाबाबो हिनजाव सानैना 50,000 होनांगोन 50,000 फाइन हिनजाव सानै लाग्राया नोंथांमोन खोनासंना लाखादो जोबोद दुखुनांथाव जाथाय जाबाय जोंनि स्कुलाव जोंनि गामियाव गुबुन हारि बिहामजोफोरानो 14 जनसो दं बे 14 जना सासेबाबो जोंना 14 जन गथ'मोन नाथाय होदिया बिसोरो बेफोरखौबो जेबो साननो रोंदिया आरो जों दा बहुद दुखुनांथाव जोङो मोजाङै गियानि गुनि जानानै बर'नि माबायाव साख्रि नागिरबाबो जों साख्रि मोननाय नंला बेखायनो आं बिराद दुखु मोनदों आंनि बोराया बेफोर खामानिखौ मावना गालांदोंमोन रायजो राजा नोंथांमोना खोनासंनानै लाबो भिडिअखौ नायनानै होनलायदो माबायदि मोनदों गोसोफोरखौ दे बुं आरो होग्राया होआबा जोंलाय माथो होनबावनो मा खालामबावनो बेनो खोथा बिमाया होआ जोंथ' गथ'आनो गैयाबा जोंना देरलांबाय लावलांबाय आरो दा बिमाफोरा होआखैबा जों मा खालामनो गिदिर गोलावानो माने नियमखौ मोजाङै दालांदिया नालाय आइजोफोर नोंसोर कृष्ण मोजां मोनदों मोनाखै मोनदो माखौ मोजां मोनदों स्कुल थांनायनि
माखौ मोजां मोनदो दे बुंलाय मोजां मोनदो इदिनो ज' ज' फैलायदो नालाय जों नाजादोंमोन बे आगैजों जों बयबो नाजादोंमोन आबौमोन बेसेबां लांदो ड्रेस पार्टि लाहोलांदो बेखौथ' जों मोजां मोनदो र' स्कुलनि बिखय बुंग्रो स्कुलनि बिखय दुखु मोनबाय एसेल' माबायदि एसेल' मोजाङै बुं दुखु मोनबाय एसे गोबाङैनो नों बुं नोंबो गोबाङै बुं आं मा बुंनांगौ आं नोंबो नाजादोंमोन जोङो बयबो हाजासे नाजादोंमोन गामिनि आइजोफोरा नाजादोंमोन नाथाय जोंनि नाजानाया गासैबो फुंखा जाजोब्बाय ओंखायनो जों जोबोद माने गोबां दुखु मोननाय जादों बिनि थाखायनो जोङो दा माने बैसागु फोरबोफोरखौ मोजाङै फालिनो हागोन ना हाया बिहु मेलाफोराव जों आग्लानो हागोन ना हाया सिन्था जाना थाबाय गोबां दुखु दाहा माने बिखायाव दुखु मोननाय जाना थाबाय जोबोर जोंनि बायदि रावनाबो जानाङाथो बेखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय आइ फंनैसो बुंदो हानाय नङा मा होनो बुङाखौ ओंखाम उखैनायखाय हाया नोङो नोंलाय मा बुंदो जेबो हाया ओंखाम उखैनायखाय खायफाया हायाखैनो बुंनो गाज्रि दामोन लोगोफोर बेस्रा इसोरो होनो नागिरदोंमोन बर' बिमाफोरा होनो नागिरदोंमोन नाथाय हारसाफोरा होनो नागिरदिया थगायबाय बर' বিলাके दिले दिम बुलि কৈছিলে কিন্তু নিদিলে नै आगै जोंहा माबायाबो होनो नागिरदोंमोन मागुरा होनो नागिरनायफोरा होनो नागिरजोबदोंमोनानो ओमफ्राय दानाबा खावसेया होगोन होननानैबो होदिया नोंथांमोन बेनो रायजोफोरा दंफैजोबो खायफाया इसिना गथ' गैथ'वा তোমাৰ নাই কেঁচুৱা কেনচেল থকা কেইটাও নিদিলে আজি ক'বলগীয়া হৈছে বাইদেউ ভাল পাইছে নাই স্কুল যোৱাৰ কাৰণে কেঁচুৱা নাই নহয় ভাল পাইছে নে নাই नों आब'आ नोंबो होगोन होनदोंमोन नाथाय होदिया मा जानो आंहा फिसायानो माबायानो गैयाबा मा गैया फिसालाफोरानो खगरथुके बांलायबो होनानै आंनि फिसा आरो आरे बिबो हिसाबै नोंहाबोथ' मोनसे जिम्मादार दंमोन ना आब' बर' जानानै नोंबो थगायलांबाय थगायनो नाङामोन इदि नङा आब' नोंसोरा बर'नि साननायनि हनायानो मोनसे बहुद गोरोन्थि नोंसोरो बिदिनिखायनो माने दिगदार जायो गुदिया जों जागायहोनो नागिरदोंमोन बर' बिमाफोरा ओंखारजोबदोंमोन होनो होननानै नाथाय नोंसोर बेबायदि होननायखायनोथ' बे गुबुन हारिया माने लाइ मोनदों बुंनो मोनाबिलि रागा जोंदोंहाय आब' आङो दिनै बुंनो लागा जादों बेफोरखौ आङो इउटुबावसो होगोन दै लोगोफोर गाज्रि दामोन ना बुलि दे बुं दुखुनांथाव जादों जोंबो बे स्कुलावनो फरायदोंमोन नाथाय नै दा जों देरबोनानै फिसा फिसौ देरबोनानै दा जोंनि गामि गुदि फरायसालिया बेनिफ्राय थांबाय बेनिखायनो जोबोद दुखुनांथाव माने जोंनि हारिया जे जोंनि भाषाखौनो इमान नेग्लेक्ट खालामनानै ओंखारलांबाय बिनि थाखायनो जों जोबोद दुखु मोनदों आरो निजेखौनो बुंहैनो गोनां जादों दा मालाय हारिखौबो जों माने माबानोनो हाया दा फोथायहोनोनो हाया जोंनाव हाबा जाफैबाबो बेफोरनि थाखाय जों जोबोद दुखु मोनदों आरो गोरों गोरा मास्टारफोरखौबो होन जाहाथे नोंसोरबो बर'आवनो होन नोंसोरखौ नुनानैबो ना नै दा सामनिफ्राय माने जिखुनु जाने जोंनि बर' हारियाबो जागृत जानांगौ मोजाङै जांख्रिखांनांगौ आरो दा जेरै जांख्रिखांदों बिदिनो जांख्रिनानै गोगोमै लाबोफिननांगौ जोंनि बर' हारिखौ बिनि थाखायनो आं खावलायनाय थाबाय बेखौ नायनानै जाहाथे बयबो धन्यबाद माबानानै जोंनोबो मोनसे मोजां माबा हरो आग बारायनानै जाहाथे ग्रोम ग्रोम फैनानै जोंनि गामि उन जालांनानै उनाव गोदोनानै थानायफोरखौ जाहाथे जों जौगाखांहोनो हायो बिनि थाखायनो आङो होननाय जाबाय आरो गोजोन्थों बे भिडिअ गोजोन्थों नोंबो माबा मोनसे बुंदों नामा थांमोन आं दा नाम न'आव दंफैयो आरोना जोंना स्कुल थांनायनि बिखय फंनैसो माने सावरायनाय जागासिनो दङ नाथाय इयाव गुबुन हारिनि बिहामजोफोरा दाबो जेबो बिखायाव सुवानो हाबाखै नोंथांमोन गंलाया इसोरो जेब्लाबो खोनासङा बेखायनो आङो गुरै खावलायनाय जायो जाहाथे बर' माहारि हौवाफोरखौ जाहाथे गुबुन जाथिनि बिहामजोफोर लाबोनाङा आं दाथिना बुंनो हायो दा लाबो इसोरखौ मालाबाबो गियानसो होनो हाया जों हाजार बार न' थांनानै गुरै खावलायहैदोंमोन नाथाय इसोरो फंसेबो जोंनि रावखौ खावलायदिया आरो आब'फोरखौबो लाबोदोंमोन जोङो आब'नि मा मुल्य बेफोरखौबो इसोरो खोनासंनो नागिरा नोंथांमोन आरो मा बुंबावनो बिनिसाय दुखु जोंना जेबो गैला आरो इमान गिदिर सम्पतिखौनो खोमाना लाबाय आइमोननि गोदो खस्थ' नाजानानै लाबोनाय जादोंमोन आइ आफामोना नाजानानै दा हनै गुबुन हारिनि बिहामजोफोरा फैनानै सेस बरबाद खालामजोबना होबाय बुथार जादोंमोन बे फरायसालिखौ फोजोबना लानायनि थाखाय आं हराव हरसे माने उन्दुनो हायाखै रायजो राजा नोंथांमोन हायाखैथ' आरो माने बिखायाव दावदब थाबाय जोंनि फिसाफोरा जेबो साननो रोङाखिसै बिनि थाखाय जों जोबोद दुखु नोंथांमोना आरो जाहाथे बेलेग जायगायावबो बिदि दाजाथोंसै बायदि स्कुलखौ फोजोबनानै लानो नाङा
नोंथांमोना आरो दावगानोसो सेस्था खालाम जोंनिखौ बे टिपु गेग्लामिखौ गोबोर होननानै सानना लादो जागोन गोबोर